बसुमतारिया दिनै फैनानै बिथाङा 2 बोसोर 3 बोसोर जालांबाय नाथाय बिथाङा ओरैनो सोलिथ'दोंमोन दा दिनै 1431 मायथाइ बांला ओमफ्राय 2024 दिनाव दिनै आरो बुधबार गुरुबाराव बैसागो दिन दिनै 1 नं बाथौगिरिनि रायजो राजाखौ साखि लानानै बा 2 नं बाथौगिरिनिबो सासे मान्यगण्य साखि लानानै दिनै माने बिथाङा दिनै माने जोंनि 1 नं बाथौगिरिनि गामियाव गियास्टियाव माने हाबनो होननानै मान होबाय 500 टाका गय जरासे फाथै जरासे ओमफ्राय जानाय लोंनाय बिथाङा जि होयो नङा होमबा ओइ हाख्ला मानसि नुनाय गाबबाय बुङो माने मानसिनि सोलिनायाथ' जों रीति-नीतिजों जेरैबायदि जोङो सोलिबोगासिनो दं बिदिनो सोलिनांगोन नङा होमबा ओमफ्राय जितु जोंहा गामियाव बिदिनो बायदिसिना जेनेबा फान दङ फानाव सामिल जानो हागोन ना जाया बिथांनि गोसोसै नङा होमबा दा थेवबो जोंनि जितु नेम नीति दं हिसाबै जोंनि जितु गामिया जेरैबायदि जों सोलिलाङो बिदिनो बिथाङाबो सोलिलांनांसिगोन आं गेजेर गेजेर बुंलांगोन दा आं बारा गोलाव बुंलांनोसै बुंनानै माने आं बिबुंथिखौ एसेबां दिनैनिफ्राय जों गामिनि जाबाय बिथांमोना बे गुमैमोना दिनैनिफ्राय जोंनि गामियाव हाबबाय आरो मानगोनां जोंनि बे दिनैनि 1 नम्बर बाथौगुरि गामिनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो गामिनिनो जोंनि 1 नम्बर गामिनि गासिबो रायजोफ्रा दा खोथाया जाहैबाय जा बे आदै दन्दाया बिनि गिबि सिगाङाव थाजेननाय न'आ अन्थाइबारियावनो बयबो मिथिखागौ दा मिथिनायनि गेजेराव दा बेनोसै आरो न'खराव सोरबा फिसाफ्रा बुरजा थाइ जायो बिदिनो गावनो जाय जाहोनाव जेराव सुबिदा मोनबाय एसे हा हु बायनानै लाफैबाय आरो गोजान हिसाबै थाखानाय न'जोंबो एसे गोजान जायो सलायनो दा जोंहा बाथौगुरि गामियाव एसे खाथिसिन बायदि मोननायखाय बियो हयथ' दा बिदिनो सामिल भक्त जानो लुबैबाय मानसिया थायोनो खुदै माबा खैजोमा थायोनो खुदैजों मानसिया थायो गियाथिजों होननाय बायदि गियाथि नङाबा मोनसे समाजजों जुदि गोरोबनानै थायाबाथ' उसुबिदा जायो नालाय सलायलायनो मावनाय दांनाय खेथ्रआवनो जा जियानो जाया दा बेखायनो गावनि गोसोआव ओरै मोनसे सामिल भक्त हिसाबै दिनै बाथौगुरिजोंनो गोरोबथा जानानै बे सामिल भक्त भगि जाबाय दा जाबायबा जोंनि बे जितु बाथौगुरि समाजनि नियम नीति मावनाय दांनाय आसार बेबहार जेरै गामि आफादा जेरै सलिलाङो बेजोंनो सलिलांफानांसिगोन गोरोबलांफानांसिगोन दा आं बेखौनो खावलायबाय जोंनियाव बिदिनो बायदिसिना गामि समाजाव मावनाय दांनायनि जेरैखि जाया ओरैनो जोंहा थाखानाय बायदि गामिनि हालमाजिफ्रा जेरै खिथागोन खामानि दामानियाव जेरै खिथानाय बायदियै समाजजों गोरोबलायनानै ओंखारफानानै मावलांनानै सलिलांनानै जाबानो जाबाय होमब्लानिया जोङो बेखौनो आसा खालामो जाहाथे खामानियाव रायजोजों गोरोबफायाबा एसे उसुबिदा जायो सामिल भक्त जाबाय जिहेतु नोंनि बिफद आफद नायनायनि दायित्वआबो जा समाज थाबाय समाजानो फैगोन नायफैगोन नोंहा माबा मोनसे उसुबिदा जादों बेखौबो एसे मदद होलायगोन दा बेफोरबायदि मदद होलायनायनिसो जोंनि गामि समाज बायदि जायो आरो दा बेखायनो आंनिया जेनेबा ब्रह्म जाहैबाय बे ब्रह्म जुदि बाथौ फुजानि खांनाय बे हरनाय नङा दा बिदिखौ माने रायजोआ दा सानथों आरो आं माने जेरावबो माने हेल्पारखौ माने थाबाय थागोन आरो रायजोआ जि डिसिसन लागोन आं बेजोंनो थांफागोन माने आंनि अहंखारजों आंहा मोनसेबो माने थांनो लुगैयाखै माने रायजोआनो राजा बेखायनो आङो दा रायजोआव जेरै बाथौ फुजा जागोन सम लानानै खांला थांगोन बेफोरखौ आङो हरनो राजि आरो रायजोनि गोसोआव साननानै आख' फाख' दामोनथों आरोना
आं दा बुंफुरना लाबाय आरो धर्मआ एसे बेलेगखाय धोरोमजों खोथा गैया